सिबिनां बर' रायजो राजा नोंथांमोन, सिबिनां बर' रायजो राजा नोंथांमोन। We want Bodoland! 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 Denial Assam! राजखान्थिगिरि नेताफोरनि आथिं हमनानै आथिंखौ सोलायो, लाजिनाया मोजां जायफ्रा बिदि बुंदों। इयुन समाव नोंथांमोननि मिसन आरो भिजनफोरा मा मा? मिसना क्लियार, बड'लेण्ड नङाबा खुनु कम्प्रमाइज खालामनाय गैया, रावजोंबो कम्प्रमाइज खालामनायाव गैया। फंसेल' बाथ्रा, जोंनो बड'लेण्ड नांगौ। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय, रुंगुल बर' सार बायदि थानायमोनब्ला बर' हारिनि गेजेराव आरो माखासे जेरैबायदि जौगानांगौ बा बर' लिडारफोरखौ माखासे एसेबाबो आरो आवगायहोनो हाबावगौमोन। नाथाय दुखु नांथाव प्रमद बर' सारा रुंगुल बर'नि माखासे मावनाय आरो रुंगुल बर'नि माखासे खोथा बुंनायफोरखौ बुजिनानै आरो नुनानै रुंगुल बर'खौ साबखांनानै प्रमद बर' सारा लांबाय। जोबोद दुखु नांथाव। बड'लेण्डखौ बादा होनो नागिरदों, जायफोरा बड'लेण्ड बिनो नागिरदों, बनसुआ दिनै हारिनि थाखायसो बड'लेण्ड बिनो नागिरदों। आरो बेखौ जायफोरा बादा होनो नागिरदों बिथांमोनखौ आं गुरै खावलायदों, बै असमियाफोरनि मेख्ला सादर सिङाव बिथांमोना हाबनाया मोजां। बनसुआ ओंखारबोबाय आलादा बड'लेण्ड सोरजिनो। बनसु जों बनसु, बनसु जों बनसु, बनसु जों बनसु, बनसु जों बनसु। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बोसोनखौ लायोबोला, बिखौ मान होयोबोला, बियो बुंदों दिबाय आसाम 50-50। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बोसोनखौ लायोबोला, बिखौ मान होयोबोला, बियो बुंदों देबाय आसाम 50-50। We want Bodoland! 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 Denial Assam! 50-50! Denial Assam! 50-50! Denial Assam! 50-50! Borosa खौसे जा! खौसे जा! खौसे जा! Borosa खौसे जा! खौसे जा! खौसे जा! We want Bodoland! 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 Bodoland मोनाबा जों जिराया! जों जिराया! जों जिराया! Bodoland मोनाबा जों जिराया! जों जिराया! जों जिराया! Our demand legal demand! Legal demand! Legal demand! Our demand legal demand! Legal demand! Legal demand! Borosa खौसे जा! खौसे जा! खौसे जा! Borosa खौसे जा! खौसे जा! खौसे जा! Our struggle long live! Long live! Long live! Our unity long live! Long live! Long live! Our struggle long live! Long live! Long live! Bonsu long live! Long live! Long live! Bonsu long live! Long live! Long live! Bodoland long live! Long live! Long live! We want Bodoland! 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 We want Bodoland! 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 Viva Assam! Viva Assam! We want Bodoland! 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 Bodoland मोनाबा जों जिराया! जों जिराया! जों जिराया! No Bodoland, no rest! No rest! No rest! एबसु खालामो, जोंबो सानसे समाव खालामदों। नाथाय आङो दा नुदों नोंथांमोननि सेन्ट्रेल एबसुआव गोबां सोद्रोमाया हाबा जानानै बिसि फिसा जाबाय, संसाराव हाबबाय। नोंथांमोनहा दा बे संसाराव थानाय मानसिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बे आफादाव थानाया जुक्ति गैला होननानै आं सानो, गाज्रि जामोन आरो। दा आङो खावलायनो सानगोन, जाथिनि सार्थनि थाखाय जोङो यांगार जेनेरेसनखौबो फोरोंलांनांगोन। जोंहा इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफोर दं, रिसार्च स्कलारफोर दं, बिथांमोन बादि बा कलेजनि स्टुडेन्टफोर दं, बिथांमोनहा एबसुखौ दैदेनथोंसै। नोंथांमोनहा बे हाबा हुखा जानानै रायजो जानाय मानसिफ्रा, सोरबा साख्रि लानाय मानसिफ्रा बे एबसुआव थानो नाङा, यंगार जेनेरेसना दैदेनथोंसै। गतिके आं खावलायगोन दिनै बे प्रेस मिटनि दारै गासिबो एबसुआव जेसेबां हाबा जानाय, संसार जानाय, रायजो जानाय गथ' गथाय गोनां दं बिथांमोनहा थाबैनो रिजिगनेसन होनानै माने जिरायनानै थानांगौ। हयथ' नोंथांमोना पलिटिक्सआव थानो हागोन, पलिटिक्सआव था, MLA MCLA MP जा, बेहाय आहुति थानो नाङा, बयहाबो गनतान्त्रिक मोनथाय दङ, नोंथांमोनहा बेखौ जा। नाथायबा एबसु बादि मोनसे गोथार आफादाव बिसि फिसा लानानै आफादगिरि नेहाथारि सोरबा लोगो आफादगिरि बिदि जानानै थानाया माने आङो जुक्तिखौ नुवाखै। सिबिनां बर' रायजो राजा नोंथांमोन, गिबि गिबियावनो जांख्रिथायारि हामग्लायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नासयजानाय, गादब जानाय आरो सोबख' जानायनिफ्राय बर' हारिखौ उदां खालामनो आरो आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो थाखाय बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ जानजि खाफ्रानानै सोमावसारनो ओंखारबोबाय। आलादा बर' रायजो बड'लेण्ड सोरजिनो।